मोनफैनो हादों जे बिथांनि बिबुंथिनि गेजेरजोंबो जोंनि खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय जि रायजो राजा बिथांमोना बिटिआरनि सोमोन्दै गुवारै मिथिगोन जों बेखौ जेब्लायबो मिजिंथिदों। नोंथांमोननि जिथुनिखि खायजामाथि दख'रा एबसु फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिया सफैगासिनो दा नोंथांमोना दख'रा एबसु हिसाबै उनफारिफोराव उननि समफ्राव माबायसा खामानि मावगोन होननानै नोंथांमोना साननानै थिरांथा लानानै दङ? आसा फैबाय थानाय जि बिसायख'थि बियो दिनैनिल' बाथ्रा नङा, ससियेल मिडियायाव बेफोरो गोबां मोनसे भाइरेल जाबाय थादों। दा जों दख'रा हिसाबै खामानि मावनांगौथ' थाबाय, सिगांनि समफोराव जों फेल मारिदोंब्लाबो खिन्थु एबारनि जि सम जों रायजोफोरनि जि मोनसे नारा नाथा नाजानाय बिनिफ्राय जों बेखौनो बुजिदों फैबाय थानाय जि बिसायख'थि बेवहाय जों धनस्रि जि जोंनियाव धनस्रि समस्ति थाबाय, दा बेवहाय मैखोमै दख'रानि गासिबो गामि आफादानो बेवहाय गोग्लैजोबो। दा बे हिसाबै मावनांगौबो गोबां थादों, बे हिसाबै जों मावबायबो थादों। लोगोसे जोंनियाव प्राइमारि जायफोर UPPLनि दैदेनगिरि बिथांमोन थाबाय, बिथांमोनजोंबो जों अहरहै खामानि मावफादों। साखाथियाव थानाय जायफोर जोंनि मुस्लिम भाइ बिदा फंबायफोर थाबाय, जों बेजोंबो कन्टेक्टआव थानानै खामानि मावबाय थादों। दिनैनि हाबाफारियावबो बिथांमोना जोंजों बाहागो लाफादों। दा जों बावैसो नुदों जिथुनिखि थामथि बर'नि गोरोबथा गोजोन गोरोबथा होननाय जादों, बे गोरोबथाखौ सागान होगिरि माखासे दैदेनगिरिफोरा बर'नि गेजेराव मोननै राजखान्थि आफाद दङ, UPPL आरो BPF। बै मोननै दोलावहाय बिथांमोना सोरबा सोरबा बाहागो लादों, सोरबाया UPPLआव बाहागो लादों, सोरबाया BPFआव बाहागो लादों। बे हिसाबै जोंनि बर'नि जिथुनिखि एकर्ड जाबाय बिनि दफाफोरखौ मावफुंनोबा साक्सेस जागोनखौ नोंथांमोना मा सानो? नंगौ, दिनैनि ससियेल मिडियायाव जों बेखौ नुबाय थादों, खिन्थु आं जिहेथु आनसलिक लेभेलाव खामानि मावनाय हिसाबै आं बेखौसो बुंनो लुगैयो। जों गोबां समाव रायजो राजाजों जों सिथाबनानै थायो, खिन्थु दिनैनि समाव जों नुबाय सागान होगिरि बिथांमोनाबो खायसे दिनैसिमबो थिग थिरांथायाव फैनो हायाखै। नाथाय रायजो राजाया बेखौ लुगैदों दिनैनि समाव जे सागान होगिरि बिथांमोना ज' जानानै फैबाय थानाय बिसायख'थियाव मैखोमै बाहागो लानांगौ आरो जाय सागान होनायनि गेजेरजों जि मोनसे गोरोबथा लाबोबाय, दफाफोर लाबोबाय, बेखौ गोरलैयै खामानि मावनायाव सागान होगिरिफोरनि गोबां अबदान थानांगौ बेखौ रायजोआ लुबैदों। आसा खालामदों माखासेया जुदि गोजान जादोंब्लाबो जायफोरा गुबै लामाजों आगान सुरगोन, बे गुबै लामाजों आगान सुरनायखौ रावखौबो आं हमथानो हाया होननानै आं दिनैनि समाव बुंनो सानो। दिनै नोंथांमोननि दख'रानि सिङाव खायजामाथि दख'रानि सिङाव बर'फोरजों लोगोसे गुबुन हारिनि मानसिफोरनि साननाय सिन्थाधाराया माबायसा बे BTR एकर्डनि सायाव? नंगौ, BTRखौ गोदानै BTR होननानै मिथिनायखाय दिनैनि समाव गोबाङा मिथिदोंब्लाबो जायफ्रा ससियेल मिडियाजों नांथाबनानै थायो, मिथियो, दुनियाखौ बुजिनो लुबैयो, बिथांमोना BTRआ मा बेखौ बुजिबाय। नाथाय गोग्लैसोनानै थानाय जायफोर सिङाव खामानि मावग्रा, गामि सिङाव खामानि मावग्रा आबादारि बिसोर मिथियाखै। नाथाय साखाथियाव जिहेथु जोंजों दख'राजों गुबुन जाथि थानाय हिसाबै मेजरिटि हिसाबै जोंनियाव मुस्लिम भाइफोर दङ। दा बिथांमोननि गेदेर गोलावफ्रा जोंजों कन्टेक्ट खालामदों। 17 बोसोर गुबुननि सिङाव थानानै जि मोनसे सरकारनिफ्राय जेसेबां आसा खालामदों बेखौ मोनाखै, नाथाय बिसोरबो जि मोनसे परिबर्तननि स्ल'गान जा बेखौ नोजोर होनानै आसा खालामदों फैबाय थानाय समनि जि BTRआव गोदानै जानो गोनां जि इलेक्सन, बेवहाय आं सानदों साखाथियाव थानाय मुस्लिम भाइ बिथांमोना परिबर्तननि सार्थआव UPPLखौ सापर्ट खालामगोन, आं बेखौ नुहरदों। जिथुनिखि दा जों बर'फोरनि गेजेराव नुनो मोन्दों BTRनि सागान होगिरि बिथांमोनखौ खुंथायाव लाबोनो थाखाय गोबां दल संगठनफोरा नाजागासिनो दङ। नोंथांमोना खायजामाथि दख'रा एबसु हिसाबै मा खामानि मावदों? खायजामाथि दख'रा हिसाबै जोंनियाव जिहेथु आबसुआ बा बर' फरायसा आफादा मोनसे राजखान्थियारि आफाद जिहेतु दाना होबाय, UPPL, जों जायखौ UPPL होननानै मिथियो। दा बे हिसाबै जोंनियाव दख'रायाव थानाय जायफोर UPPLआव थानाय बिबानगिरि बिथांमोनाथ' दिनैसिम गोबां खामानि मावदों। दा बेजों लोगोसे जों फरायसा आफादनि खामानिखौ नागारनानैब्लाबो, जोंनाव थिखानाय खामानिखौ नागारनानैब्लाबो दिनैनि समाव जों बिसोरजों थाफानानैबो जि खामानि मावनांगौ बेखौ मावफाबाय थादों। आसा खालामदों जोंनि बे खामानि मावनाया निसय फिथाइ थायगोन। थेंक इउ।